भुवाया बिपिएफनि दिनाव 17,000सो हा रानलांदों बिसोरो माने 17 बोसोराव बेफोरसो माने लिगेलखौनो भेलिडिटि गैया दा जों नायबाय माने बाहाय माखासे एपिलेट अथरिटि नांगौ एपिलेट अथरिटि गैयामोन दा सुप्रिम कर्टआव बा हाइकर्टआव केस जायोबा चेलेन्ज जायो उनावहायबो रुनिकाटा बादियाव खुनु आदिबासिया हा पाट्टा मोनाखै खिन्थु दिनै प्रथमबारनि मोननानै गामियारिफ्रानो गावसोरनो ओंखारनानै मोनसे थेंक्स गिभिं मिटिं लेंलायनानै प्रमद बर'खौ थेंक्स होबाय थ' बेफोरनिफ्राय मा बुजायो बिसोर दिनै इसु गैया बे हिसाबै आं खावलायनाया बेनो जे इलेक्सन गेलेनो ओंखारबाय थिगैनो दं बिपिएफआबो पार्टि हिसाबै गावनि अस्तित्वखौ लाखिनो इलेक्सनखौ गेलेगोन खिन्थु बे आगोलनि बादि मोनसे खुब माने थैसाम भरा आरो मोनसे कनफ्लिक्टिं मोनसे सिचुवेसन बेफोरखौ लाबोलायनो नाङा भुवाया बिपिएफनि दिनाव 17,000सो हा रानलांदों बिसोरो माने 17 बोसोराव बेफोरसो माने लिगेलखौनो भेलिडिटि गैया दा जों नायबाय माने बाहाय माखासे एपिलेट अथरिटि नांगौ एपिलेट अथरिटि गैयामोन दा सुप्रिम कर्टआव बा हाइकर्टआव केस जायोबा चेलेन्ज जायो दिनै जि हा पाट्टा होदों बेथ' लेन्ड पजेसन माने आरो बिनि उनावहायसो जेनेबा मोनसे मोननै रोखोमजों हा पाट्टाया बाहाय जागोन मोनसे जाबाय बसुमति मोनसेया जाबाय फरेस्ट राइट एक्ट बे ल'नि खुनु बाहेरा गैया आरो थ' हा पाट्टा राननाय बायदि मोनसे आबेगिक जाथाय जायखौ हा पाट्टा मोननानै 78 years of Indian independence बिनि उनावहायबो रुनिकाटा बादियाव खुनु आदिबासिया हा पाट्टा मोनाखै खिन्थु दिनै प्रथमबारनि मोननानै गामियारिफ्रानो गावसोरनो ओंखारनानै मोनसे थेंक्स गिभिं मिटिं लेंलायनानै प्रमद बर'खौ थेंक्स होबाय थ' बेफोरनिफ्राय मा बुजायो बिसोर दिनै इसु गैया बे हिसाबै आं खावलायनाया बेनो जे इलेक्सन गेलेनो ओंखारबाय थिगैनो दं बिपिएफआबो पार्टि हिसाबै गावनि अस्तित्वखौ लाखिनो इलेक्सनखौ गेलेगोन खिन्थु बे आगोलनि बादि मोनसे खुब माने थैसाम भरा आरो मोनसे कनफ्लिक्टिं मोनसे सिचुवेसन बेफोरखौ लाबोलायनो नाङा जोंनि गेजेराव मिनिमामबाबो समाजनि इन्ट्रेस्टआव मोनसे बुजिया थानांगौ दिनै नङा गाबोन जों हयथ'बा मोनसे लामानिनो दावबायारि जाहैनो हागोन बा जायाबाबो आंबो गैया जागोन बिसोरबो सोरबा दानि बिपिएफनि सिनियर लिडारफ्रा बिसोरबो गैला जागोन खिन्थु जोंनि फैबाय थानाय गोदान जोलैफ्रा मोनसे लामायावनो थाबायहैनोबो हागौ थ' जों दानो एसेबां माने बिस गोनां मोनसे सोमोन्दोफोरखौ खालामलायफिननो नाजानो नाङा खावलायनाया बेनो गेले पलिटिकेलि इट इज ए गेम अफ पसिबिलिटि सोरबा देरहानोबो सोरबा जेननोबो हागौ दा इउपिपिएलआ जिहेथु दिल्लीयावबो गभर्नमेन्ट दं 2 एमपि दंहैयो आरो आसामाव गभर्नमेन्ट दं आं मिनिस्टार हिसाबै दं काउन्सिलावबो गभर्नमेन्ट दं बे हिसाबै दिनैनि दिनाव आं सानो सिडलीनि रायजो राजाफ्रा माबा मोनसे खारनाव खुनु खारनावनो माबा गोरोन्थि डिसिसन लागोन आं सानो बिसोरो बे 1.5 बोसोरनि जाय एमएलए जानो ओंखारगासिनो दं 26आव आरो गोदानै माने इलेक्सन जाफिनगोन आरो जों इलेक्सन जानानै देरहालांबावनांगोन बे समखिनियाव ओरैनो सोरबा बिर'धि दलनो भट होनाय बायदि भुलखौ बे ओनसोलनि मानसिफ्रा रावबो खालामनाय नङा।